মৰুতেও গাহৰি লাগিব, মানুহ জিন্দা হওঁতেও গাহৰি লাগিব, আৰু মদ আৰু গাহৰি নহ'লে আমাৰ একো এটা সকাম নহয়। इस देश के एमपी को रुकाने के लिए इधर रखा हुआ है सर, और ये तिरंगा चला रहा है। डेमोक्रेसी को बीपीएफ जोबोद कम बुजियो। As if this is between Pakistan and India. जेबो बुंथ'आरा रायजो राजाया मिथिबाय दिनै मानव गिदिर प्रमद बर' बिथांनि सरकार गैयैनि उनाव दिनै जे रायजो राजाया हालाय हाफाय जाबाय। एमपी को रुकाने के लिए इधर रखा हुआ है सर, और ये तिरंगा चला रहा है। इनभेस्टिगेशन चलिছে उल्लुबाৰীত গোটেই অসমখনক উল্লু বনাই থৈ দিছে, এইটো চবে বুজি পোৱা। কিন্তু रावबो खुगासिनो हायाखि बे मा दमननि बे माने परिबेस जों बेखौ साबजायाखै, जों दुखु मोनदों। I am also protected by CRPF. मेरा सुरक्षा CRPF से है मेरा, क्योंकि मैं एमपी हूं इस देश का, फिर भी मैं नहीं जा सकता अपने देश में। मेरा खुद के स्टैंड में I can't go, and this should be remembered. And I'm just talking to you because some people sitting in Delhi will not understand this feeling and issue Manipur as if it doesn't exist. Let's not do this drama. Finish this buffer zone. Whoever responsible, Mr. Amit Shah, you must understand this. Whether Modi ji should also understand this. You are dividing this place, my own home state. কি আছে আৰু গোটেই অসমবাসী ৰাইজে গমে পাইছে যে জুবিনদাক কোনে মাৰিছে। আৰু দ্বিতীয় কথাটো হৈছে জুবিনদাৰ আপোনাৰ মৃত্যু বা হত্যা হৈছে ছিংগাপুৰত, ইনভেষ্টিগেশ্যন চলিছে উল্লুবাৰীত, গোটেই অসমখনক উল্লু বনাই থৈ দিছে, এইটো চবে বুজি পোৱাটো উচিত। আৰু চবতকৈ ইম্পৰ্টেণ্ট কথাটো এইটো যে ভিক্টৰ দাসৰ বেয়াখিনি দেখাই আছে, ভিক্টৰ দাসৰ ভালখিনি মানুহে এতিয়াও মানে কোনেও দেখুওৱা নাই। তো সেইকাৰণে এইটোৱে ক'ম যে এইবাৰ এডিআৰিটো মোৰ 2000ৰ ওপৰত ষ্টুডেণ্ট পাইছে, আৰু যিখন হাইকোৰ্টত ভিক্টৰ দাসক ইলিটাৰেট বুলি কৈছে তাতে মোৰ ষ্টুডেণ্টে চাকৰি কৰি আছে। তো সেইখিনি স্বাস্থ্য যি দেখিছে সেইখিনি নাই ভাঙা, কেতিয়াও নাভাঙা। কিন্তু এটা কথা, জুবিনদাৰ ন্যায় বিচৰাৰ কাৰণে তোমাৰ আচলতে নেশ্যনেল চিকিউৰিটি এক্ট লগাই দিয়া হৈছে। হয়, ৰাষ্ট্ৰদ্ৰোহী ভিক্টৰ দাস নহয়, এইটো অসমবাসী ৰাইজে জানে, মাত মাতাটো উচিত পাইছে যে জুবিনদাক কোনে মাৰিছে। আৰু দ্বিতীয় কথাটো হৈছে জুবিনদাৰ আপোনাৰ মৃত্যু বা হত্যা হৈছে ছিংগাপুৰত, ইনভেষ্টিগেশ্যন চলিছে উল্লুবাৰীত, গোটেই অসমখনক উল্লু বনাই থৈ দিছে, এইটো চবে বুজি পোৱাটো উচিত। আৰু চবতকৈ ইম্পৰ্টেণ্ট কথাটো এইটো যে ভিক্টৰ দাসৰ বেয়াখিনি দেখাই আছে, ভিক্টৰ দাসৰ ভালখিনি মানুহে এতিয়াও মানে কোনেও দেখুওৱা নাই। তো সেইকাৰণে এইটোৱে ক'ম যে এইবাৰ এডিআৰিটো মোৰ 2000ৰ ওপৰত ষ্টুডেণ্ট পাইছে, আৰু যিখন হাইকোৰ্টত ভিক্টৰ দাসক ইলিটাৰেট বুলি কৈছে তাতে মোৰ ষ্টুডেণ্টে চাকৰি কৰি আছে। তো সেইখিনি স্বাস্থ্য যি দেখিছে সেইখিনি নাই ভাঙা, কেতিয়াও নাভাঙা। কিন্তু এটা কথা, জুবিনদাৰ ন্যায় বিচৰাৰ কাৰণে তোমাৰ আচলতে নেশ্যনেল চিকিউৰিটি এক্ট লগাই দিয়া হৈছে। হয়, ৰাষ্ট্ৰদ্ৰোহী ভিক্টৰ দাস নহয়, এইটো অসমবাসী ৰাইজে জানে, মাত মাতাটো উচিত। This is where India begins for some politicians and some policy of the government of India. This is where the border of India begins, India with cookies, and this side is Meiteis and Manipur state. This is like a border. In हर जगह पे ऐसे बफर जोन बना के रखा हुआ है, as if this is between Pakistan and India. इस देश में काफी घटना हुआ, राइट्स हुआ, मुस्लिम और हिंदू के बीच में भी मारपीट बहुत हुआ है इस देश में, लेकिन इस तरह का बफर जोन किसी जगह पे नहीं बनाया। And I'm so ashamed of myself to sit in that house as a member of parliament, that even I cannot go to this side, because this is India-Kuki border. This is Manipur, where Manipur police works, where MP like me from Manipur can walk freely. Here I cannot walk freely, despite the huge presence of security forces. And the rest of the country can't sleep like this. The more people feel alienated and they take a decision, don't call people of Manipur as anti-India. You're working against the constitution itself. I'm a member of parliament. I cannot move freely this side. These are all our troops. I'm also protected by CRPF. मेरा सुरक्षा CRPF से है मेरा, क्योंकि मैं एमपी हूं इस देश का, फिर भी मैं नहीं जा सकता अपने देश में। मेरा खुद के स्टैंड में I can't go, and this should be remembered. And I'm just talking to you because some people sitting in Delhi will not understand this feeling and issue Manipur as if it doesn't exist. Let's not do this drama. Finish this buffer zone. Whoever responsible, Mr. Amit Shah, you must understand this. Whether Modi ji should also understand this. You are dividing this place, my own home state, by putting this illegal buffer zones. And I'm sending this message to the rest of the country. I'm right here. You ask, talk to that officer. मैं जा सकता हूँ? नहीं ना, नहीं जा सकता है ना? ये बंदोबस्त करके रखा हुआ है सब। देखो, इस देश के एमपी को रुकाने के लिए इधर रखा हुआ है सब, और ये तिरंगा चला रहा है। यही हालत है मणिपुर का, 2.5 साल से चल रही है ये बेचारा। These people are forced to do this illegal activities. These are professional soldiers and policemen. They have been forced to behave like this by vested interest political parties. This is not done. When we try to put it up in parliament, buffer zone, these are terms which is used in international conflict, not within the state. We have seen enough in this case, riots. We are born with riots. This country is embroiled in riots since 100 years.
I think it's time for everybody to think about this. It's the first time I wanted to tell you that all these troops, these are all legal armed forces of the country. They've been forced to do jobs which is against the constitution by putting up something called buffer zone. That I am stopped because I belong to a Meitei community. Some people are stopped because they belong to Kuki community. Is this what Samvidhan tells us? ये रास्ते में ये इस कास्ट का है, इस धर्म का है, ये रास्ते में नहीं चल सकते, इस देश में कभी हुआ है कभी? Better we finish this drama. Better it is for everybody else. And this is wholly responsible is Mr. Amit Shah and Modi. It is right under both of you that Manipur has reached to this state. And you are forcing our security forces to work against the constitution itself by putting up this so-called buffer boundary and putting a flag like this. As if this is Kuki and India border and this is Manipur and Manipur state. We will see who wins at the end of the day. We will see. Those who try to divide the state and do such kind of illegal activities win the race, win the battle, or we win the battle who trust in the constitution, who trust in lawfulness, who love their mother state. We will win despite all your tricks and all your politics. Wait and watch. History will tell us. इलेक्शननि थाखाय UPPL प्रिपेयार जागासिनो दङ आरो फैगौ जानुवारि दाननि जोबनाय फारसे जोंहा मिरु कनफारेन्स दङ आरो बे मिरु कनफारेन्सआवनो इयुननि हाबाफारिफोरखौ जोङो फोसावगोन फैबाय थानाय समाव UPPL सोरजों थागोन बेनि थाखाय जोङो समाव फोसावगोन जोङो जोंनि कनफारेन्सआव जोंनि फिउचार कोर्स अफ एक्शन आरो डिसिसनखौ जोङो फोरमायगोन बिजाथिखौ जोङो जोंनि जि 15 समष्टि जेरावबो फाइनाल जों दाबो खालामाखै जिखिनि जोंहा MLA फोर दङ माखासे बेवहाय जोंहा बिजाथि हिसाबै दंखायो खिन्थु गोबां जायगायाव गोदान समष्टि हिसाबै बेवहाय बिजाथिफोरा जोंनियाव फैदों बा जोंनि पार्टिनिफ्रायबो माखासे बिजाथिखौ जोङो थिक खालामदों BTCनि बाहेरावबो माखासे सिटफोराव MLA सिटफ्राव बिजाथिफोर ओंखारदों आरो जोंनि पार्टी दानायनि बाथ्राखौ इतिमध्ये माखासेया फैनानै रिक्वेस्ट खालामदों आरो बे हिसाबै जोंनि खामानिया सोलिगासिनो दं गोबां थांखि दङ आङो गुबैयै जोंनि गोदान टंला समष्टि आरो आगुनि जोंहा BTC हिसाबै सोलिबाय थानाय मदिबारि समष्टि बिनि जोंनि माखासे बिबानगिरिफोरजों सावरायनायनि हाबाफारियाव नुजाफैदों आरो बयनोबो गोदान बोसोरनि आङो गाहाम हामलायनाय बावदों मागो दमासि फैगासिनो दङ बेनिबो गाहाम हामलायनाय आं बयनिसिमबो बावदों आरो बयबो मिजिंथिदों जे फैबाय थानाय समाव मोजां मोनसे परिबेसाव बयबो संसार जानो हागोन आरो आवगायलांनो हागोन इलेक्शन फैबाय इलेक्शननि थाखाय UPPL प्रिपेयार जागासिनो दङ आरो फैगौ जानुवारि दाननि जोबनाय फारसे जोंहा मिरु कनफारेन्स दङ आरो बे मिरु कनफारेन्सआवनो इयुननि हाबाफारिफोरखौ जोङो फोसावगोन BTC सरकारा मोनसे डेम'क्रेसि नाथाय सिगांनि सरकारा मावना गालांनायफोरखौ उननि सरकारा फैनाय लोगो लोगोनो राजा बायदि गासैखौबो जोगारजोब्बाय बे बेलायाव मा बेफोर बाथ्राखौ BPFआ बुजि मोननाय नङा खारन डेम'क्रेसिखौ BPFआ जोबोद खम बुजियो आरो बिनिखायनो बिसिनि समाव माखासे हिंसायारि जाथायफोर बेबायदि गाज्रि थासारिफोरा जायो दा नंखायनो UPPLआ जिफोर खामानिखौ मावदोंमोन जोङो थानसालिफोर लुनायाव गिबि जों मदद खालामदोंमोन गोबां समाजनि गोनां फसंथानफोरखौ जोङो लुनायनि थाखाय सरकारनिफ्राय डाइरेक्ट मदद खालामदोंमोन एबा स्किमफोरखौ लादोंमोन बिथांमोना सरकाराव फैनानै गोबां लामा गोबां दालां गोबां फरायसालि गोबां जातीय अनुष्ठानफोरनि जों होनाय स्किमफोर आरो लोगोसे बिथांमोनखौ नुनो मोनदों जे बे गोनां स्किमफोरखौ बिथांमोना दानजोबदों सुपार 50याथ' बिराद इम्पर्टेन्ट दा बावैसो जि रिजाल्ट जाबाय बेवहाय सा-70 जोंनि ओनसोलनिफ्राय सा-17 जोंनि ओनसोलनिफ्राय मेन्सआव पास खालामनो हादों आरो इयुनावबो बियो जोबोद मोजां जालांगोन जिखिनिया ट्रेनिं मोनबाय दा नंखायनो बे मिशन आरो भिजन गैयै दोलो हिसाबै बिथांमोननि सरकार सालायनायाव बेबायदि माखासे गोरोन्थिफ्रा जाखागोन आरो गोरोन्थिखौ बिथांमोना मावखागोन मानोना बिथांमोना जेबो मिशन आरो भिजन गैया आरो रायजो राजानि फारसे जेबो साननाय गैया दा नंखायनो दिनै जौ जुवा बायदिसिना थासारिफोरा बिराद बारा जानो हमदों बेखौ लानानै रायजो राजाफ्रा बयबो नुदों आरो UPPLआ बेबायदि थासारिजों जों मालाबाबो कमप्रमाइज खालामनाय नङा जोङो जोंनि एजेन्डाखौ लानानै जों खामानि मावलांगोन एसेस खालामदों एसेसमेन्ट खालामदों खिन्थु बेयाव गोबां राजनीतिक लबि सोलिनाय जों नुबाय बेयाव मोनसे कनस्पिरेसिनि जाल सोलिनाय जों नुबाय आरो राजनीतिक आक्रोशआव बिथांमोनखौ बोखारनानै जरजुलुमै जेराव काउन्सिला मोनसे अट'नमास मोनसे बडि जाय माने इउनिभार्सिटिनि रेजिस्टारखौ बोखारनायनि बिसा डाइरेक्ट थोंजों अधिकार गैया राजभवनाव लेटार हरदों राजभवना एकनलेजमेन्ट बायदियै जे जोङो मोनसे सेल्फ एक्सप्लेनेटरि लेटार जोङो BTCनिफ्राय मोनदों बेखौ जोङो VCनो इन्टिमेसन होबाय बेबायदिसो बेयाव लिरनाय दं बेयाव एक्सननि बाथ्रा गैया खिन्थु बेयाव माखासे
माने इन्टारनेल माखासे बेयाव कनस्पिरेसिफोर थाबाय आरो दिनै जों नुबाय जे बिथां सानैखौ बोख्लायनाय लोगो लोगो गुबुन सानैखौ दायित्व होदों आरो दिनै सोरबा गुबुन गुबुन जायफोरा सरकारि फरायसा आफाद दङ बे माने पार्टिनि फरायसा आफादफोर बिथांमोना बिनि सायाव जुक्ति माने बेसिसफोरखौ होनो नागिरदों खिन्थु बे आइनाव बियो जेनगोन आरो आइनाव जुडिसियेल लिगेल जेला फाइट जागोन अट'मेटिकेलि बिथांमोना जेखौ आइन भंग खालामनानै मावदों बेयाव जेनगोन आरो जों खावलायो हाग्रामा महिलारि बिथांखौ जे बिथांनो रायजो राजाया मेन्डेट होबाय बिटिसिखौ मोजाङै सालायनांगौ रायजो राजानि जौगानायनि कमिटमेन्ट खोथा बाथ्राफोरखौ जिखौ बिसायख'थियाव बिथांमोना बुंदोंमोन बेखौ लानानै गोख्रोङै मोजाङै मावफुंनांगौ आरो बेखौ बाद होनानै जुदि सोरबा माने रेजिस्टारनि सायाव सोरबा व्यक्तिनि सायाव जाय मानसिफोरा जोंनिनो माने फोरोंगिरि जोंनिनो बिदा आरो बिथांमोना क'क्राझाराव थानानै बर' हारिनि उथुमायाव थानानै बिथांमोना माहारि दानायनि थाखाय बड'फानि सोमावसारनायनि समनिफ्रायनो दिनैसिमबो जाथिनि थाखाय दङ बेबायदि मानसिनि सायाव जुदि राजनैतिक आक्रोश देखायोबा आरो समाजाव हारिनि स्वार्थनि थाखाय माहारिनि स्वार्थनि थाखाय खोथा बुंग्रा मानसिफोरनि खुगाखौ बेबायदि एक्सन लानानै जुदि बन्द खालामनो नागिरोब्ला हारियालाय बबे लामाजों थांगोन हारिया बबे लामाजों जौगानो नागिरदों दा बेखौ जोङो नुनानै सोमोनांदों फारसेथिं जौ जुवा माने पिकनिकआवबो जुवा जौनि आड्डा बहाबा नोङो मेला फुजायावबो माने जुवा आरो जौनि आड्डा बेफोर थासारिखौ बुङोब्ला सोरबा सोरबा दुखु मोनो सोरबा सोरबा नांनाय बायदि मोनो खिन्थु बास्तबथ' रायजो राजाफ्रा नुदों बयबो जोंखौ बुंदों गावजों गाव रायलायदों खिन्थु रावबो खुगासिनो हाया गियो बे मा दमननि बे माने परिबेस जों बेखौ साबजायाखै जों दुखु मोनदों आरो हाग्रामा महिलारि बिथाङा रिथिं खालामनांगौ बिथाङा जुदि बयनिबो वेल एक्सेप्टेड लिडार जुदि हिसाबै गावखौ दिन्थिनो नागिरदोंब्ला बेबायदि राजनैतिक आक्रोशखौ खालामनायनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो बेफोरो थिग नङा बेखायनो आं खावलायो जे जायफोर सरकारि फरायसा आफाद बे सरकारि फरायसा आफादफोरा माने जुक्ति होनायाव जेबो बेसिस गैया बिथांमोना सोरबा सोरबा बुंदों जे बिटिसि सेक्रेटारियेटखौ लन्ड बन्द खालामनाया बे एन्टि नेसनेल होननानै बुंदों आरो बर' हारिया थांनाय 34 इयार्सनि आन्दोलनाव जोंनि खुद्रिनाय जोंनि डिप्राइभ जोंनि मोनथायनिखौ बन्सित खालामनायनि थाखाय जोंखौ अयनायै लावथि बाहोनाय जेलाव लांनाय गावथारनायनि बिनिमयाव रागा जोंना खुद्रिनानै मालाबा सरकारि माने अफिस सरकारि प्रपार्टिफोरखौ मालाबा लन्ड बन्द खालामनाय डेमेज खालामबोनाय थासारिया जादों अब्ला एन्टायार बर' कमिउनिटियानो दिनै जातिनि स्वार्थआव जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा खालामफ्लांबाय आबेगाव खालामबाय बेखौथ' गोसो जानानै खालामाखैना दा आबेगाव खालामनाय बे जाथायखौ लानानै माने बै एन्टि नेसनेल होनना बुङोब्ला 34 इयार्सनि आन्दोलनाव बर'फ्रा एन्टि नेसनेल खामानि मावदोंमोन नामा बर'फ्रा राष्ट्रद्रहनि खामानि मावदोंमोन नामा आरो बे बेलायाव संग्रामि एबसुनि दैदेनगिरियाबो गोलैगोन बिएलटिनि दैदेनगिरियाबो गोलैगोन एनडिबिनि दैदेनगिरियाबो गोलैगोन जोंथ' राष्ट्रद्रह खामानि मावग्रा नङा आरो जों राष्ट्रद्रहि नङा राष्ट्रनि संबिधानखौ मान मर्यादा होनानै जोंनि आर्टिकेल 2 आरो 3 आव आलादा रायजोनि दाबिनायजोंसो दिनै बिएसि बिटिसि बिटिआर मोनदों बेफोर खोथा बाथ्राफोरखौ बुंनानै मा बुजायनो नागिरदों ओरैनो माने एसे मेलेमजों एसे माने गियानजों खोथा बाथ्रा बुंब्ला बे मालाबाबो जास्टिफाइड आरो लिगेल जाया बेखिनिखौनो बुंबाय बे रिलिज होनाय अर्डारखौ उइड्र खालामनांगौ आरो गोख्रैनो सानसे साननैनि गेजेराव दुलाराय बर' फरायसा आफादनि बेखौ लानानै प्रटेस्ट डेमनस्ट्रेशन आरो प्रटेस्ट धरनाया जागोन गोजोन्थों राम सीता ट्राइबेल লগত लेना देना নাই দে আমি শ্ৰীৰাম নকওঁ শ্ৰীৰাম কোৱা মানুহটো একদম মই বেয়া পাওঁ ৰাম খালী মা চালি মা গৰু মোৰ লগত আমাৰ লেনা দেনা নাই মই কুন্দি মামা পূজা কৰোঁ দেই গাহৰি নহ'লে মোৰ বিনা উইদাউট গাহৰি মোৰ পূজা পাঠ নহয় মৰোঁতেও গাহৰি লাগিব মানুহ জিন্দা হওঁতেও গাহৰি লাগিব আৰু মদ আৰু গাহৰি নহ'লে আমাৰ একো এটা সকাম নহয় সেইকাৰণে আজি ডেটত মই ভাল পাইছোঁ যে অসমত বহুতখিনি মানুহে আহোমবিলাকৰ আগতে নিজকে হিন্দু বুলি কৈছে তেখেতসকলে এতিয়া বুদ্ধিষ্ট হৈ আছে আজিকালি সোণোৱাল টেঙালো কৈছে আমি হিন্দু নহয় আমি ক্ৰিং ক্ৰিং পূজা কৰোঁ বুলি কৈছে বড়োবিলাকো কৈ আছে যে আমি বাথৌ পূজা কৰোঁ Where is the question of Hinduism? আমি হিন্দু নহয় হিন্দু হ'লে আমি সেকেন্ড ক্লাছ হ'ব সেইকাৰণে আৰু আপোনালোকক কথা এটা কৈ দিওঁ হিন্দু লগত একো সম্পৰ্ক নাই ট্ৰাইবেল জাতি আমি বাৰ বাৰ কৈ থাকোঁ why they are trying to influence us হিন্দু আৰে হিন্দু what is kind of religion হিন্দু বুলি কোৱালৈকে আপাৰ কাষ্ট লোৱাৰ কাষ্ট হৈ আছে অসমত আমি কেলঞ্জিয়া হয় ইয়াৰ আমি কেনেকৈ সেকেন্ড ক্লাছ হ'ম আমি কেনেকৈ শুদ্ৰ হ'ম ইটছ নট পচিবল ইম্পচিবল সেইকাৰণে সকলোৱে ট্ৰাইবেল ষ্টেটত নাগালেণ্ডত হওক মণিপুৰত হওক আপোনাৰ মেঘালয়ত হওক মিজোৰামত হওক অৰুণাচল UCC তাত এপ্লাই নহয় এপ্লাই ক'ত হ'ব এই আমাৰ অসমত ব্ৰাহ্মীণ ক্লাছ এটা আছে সেই ব্ৰাহ্মীণ ক্লাছে আমি ইণ্ডিজিনাছ মানুহক এক্সপ্লইট কৰিবৰ কাৰণে এইটো এটা থিয়ৰী হয় UCC আহিলে আমি ছেকেণ্ড ক্লাছ হ'ম সিহঁতি ফাৰ্ষ্ট ক্লাছ হ'ব সেইকাৰণে আমি কৈছোঁ যে আপোনালোকে আমাক ছেকেণ্ড ক্লাছ কৰিব নালাগে আমি যেনেকৈ মই দেউৰীয়ে হৈ থাকিম মোৰ দ্য মেৰিজ ছিষ্টেম মই যিটো ফ'ল' কৰি আছোঁ সেই মেৰিজ ছিষ্টেমে মই সেই লাইনতে যাম মই যেনেকৈ সকাম কৰিছোঁ মই সেই সকামে কৰি থাকিম
থাকিম মই গৈ পেলাই জয় শ্ৰীৰাম ক'বলৈ মোৰ প্ৰয়োজন নাই সীতাক মই ভগৱান বুলি ক'বলৈ দৰকাৰ নাই আৰে ৰামৰ লগত মোৰ সম্পৰ্কই নাই ৰে বাবা আপোনালোকক কৈছোঁ মই কুন্দি মামাৰ লগত মোৰ সম্পৰ্ক আছে আপোনালোকে যাওক কাৰ্বি আংলঙত যাওক কোনো এটা মন্দিৰৰ ৰামৰ ফটো নাই আপোনালোকে ডিমাচা যাওক এই ৰামৰ ফটো নাই আপোনালোকে যাওকচোন এনি ট্ৰাইবেল মন্দিৰত যাওক এই ৰামৰ ফটো একেবাৰে নাই আৰু ৰাম চাম আমি চিনি নাপাওঁ ন উই ডণ্ট ন এনিবডি উই ন অনলি কুন্দি মামা ইতিহাসৰ পাত 2 স্পিকাৰ্ছ ট্ৰাইবেল হয় আৰু মষ্ট পাৱাৰফুল ট্ৰাইবেল লিডাৰ আপোনাৰ কোন হয় ৰণোজ পেগু ছেকেণ্ড ইউ চি ব্ৰহ্ম এইবিলাক ভুৱন পেগু আছে বাদ দিয়ক বাকী এইটো গাম চাম টোটেল আমাৰ 21টা MLAs আছে MP 4টা আছে মই সদায় কওঁ এই MLA ট্ৰাইবেল MLAs MPs তেখেতসকলক সদায় মই আই ইউজ দ্য টাৰ্ম য়েছ মেন এই য়েছ মেন খিনি যেতিয়ালৈকে থাকিব তেতিয়ালৈকে ট্ৰাইবেল মানুহ কেতিয়াও উন্নতি নহ'ব এই য়েছ মেন কালচাৰটো আমি যেতিয়ালৈকে এভলিছ কৰিব নোৱাৰিব ৰিমুভ কৰিব নোৱাৰিম আমি ট্ৰাইবেল মানুহ আমি সদায় অপাৰেশ্যনত থাকিব লাগিব আমাক ছাপ্ৰেছ কৰিব আমাক এক্সপ্লইট কৰিব আমি কণ্টিনিউছলি হাৰাছমেণ্টটো আমি ফেচ কৰিবই লাগিব সেইকাৰণে কামিং ইলেকশ্যনত যিসকল ট্ৰাইবেল মানুহে বিজেপি টিকেট লৈ পেলাই খেলিম বুলি ভাবিছে তেখেতসকলক আমি ৰিফ্লেক্স কৰিব লাগে আপোনালোকে আজি ভাবিছে যে কাৰ্বি আংলঙতে হৈছে আফটাৰ নেক্সট ইয়াৰ জুনাইত হ'বলৈ গৈ আছে য'ত মিচিং এলেকা ডমিনেটেড এলেকা পাছিঘাটৰ ওচৰে পাজৰে হ'ব আপোনাৰ চিলাপথাৰত হ'ব তাত মিচিং ভাৰ্চেছ নন আছামিজ তাত এনেকুৱা কমিউনেল কনফ্লিক্ট হোৱাটো কনফাৰ্ম যিটো এক সময়ত কোকৰাঝাৰ লোৱাৰ আছামত হৈ গ'ল এতিয়া নেক্সট ষ্টেপ আপাৰ আছামত ইটছ অন দ্য ৱে অলৰেডি প্ৰচেছ চলাই আছে সেইকাৰণে এই জয় শ্ৰীৰাম বুলি বোলে কোৱা পাৰ্টিবিলাকক ট্ৰাইবেল মানুহবিলাকক একচুৱেলি গাঁৱৰ পৰা ইহঁতক আউটকাষ্ট কৰিব লাগে আমি টোটেলি ইহঁতক গাঁৱৰ পৰা ইহঁতক খেদি পঠিয়াব লাগে গাঁৱত সোমাব দিবই নালাগে কিয় বুলি ক'লে আমাক ট্ৰাইবেল মানুহক আমাক এডুকেশ্যন কোৱা বস্তুটো হিন্দু ছিষ্টেমে আমাক কেতিয়াও নিদিয়ে আমাক লিখা পঢ়া কৰাটো সিহঁতি বেয়া পায় আজি যিহেতু ট্ৰাইবেল মানুহ IAS IPS হোৱাটো খুবেই হিন্দু ছ'চাইটিয়ে বেয়া পায় আমাৰ নিচিনা ইংৰাজী মিডিয়ামত ইংলিছ ক'ব পৰা মানুহক হিন্দু ছ'চাইটি একেবাৰে বেয়া পায় মানুহে ক'বলৈ টান পায় কিন্তু আমি কওঁ আই এম ৰেডি টু ফেচ এনি কনচিকুৱেঞ্চ সেইকাৰণে আমাৰ যিসকল শিক্ষিত মানুহ আছে হুছএভাৰ ইজ ইণ্টেলেকচুৱেল পিপল ট্ৰাইবেল মানুহ IAS IPS SS অফিচাৰ প্লিজ গিভ ইয়ৰ মৰেল ছাপৰ্ট টু ইয়ৰ য়াংগাৰ ব্ৰাদাৰ্ছ য়াংগাৰ জেনেৰেশ্যন টেল দেম দ্য ট্ৰুথ দিছ ইজ দ্য ৰাইট উই শুড ফাইট ফৰ আৱাৰ ৰাইট শুড নট ফাইট ফৰ আৱাৰ স্মল পিটি থিংছ সেইকাৰণে কাৰ্বি আংলঙৰ ইছ্যুত আমি সঁচাকৈ দুখ পাইছোঁ যে ট্ৰাইবেল মানুহক এনেকৈ মাৰিছে ট্ৰাইবেল মানুহক নিজৰ মাটিৰ পৰা সিহঁতি উচ্ছেদ কৰাটো একেবাৰে আমি বেয়া পাইছোঁ একমাত্ৰ উকিল গগৈ মাতিব পাৰিছে ট্ৰাইবেলৰ MP হৈ পেলাই ট্ৰাইবেলৰ MLA হৈ পেলাই ট্ৰাইবেলৰ স্পীকাৰ হৈ পেলাই এই ইমান চিৰিয়াছ ইছ্যুটো তেখেতসকলে ছ'চিয়েলি কণ্ডেম কৰিব পৰা নাই আনকি সৰ্বানন্দ সোণোৱাল প্ৰমাদ CM তেখেতে এটা মাতিব পৰা নাই আৰু তেখেতৰ নিচিনা মানুহক ভোট দি জিকোৱাটোৱে আমাৰ ভুল তেখেতক জিকোৱা মানুহটো হৈ গ'ল ট্ৰাইবেল ষ্টুডেণ্ট ইউনিয়ন কেইটামান অৰ্গেনাইজেশ্যন আছে কেইটামান থকা লৈ পেলাই সেই এনেকুৱা আনফিট মানুহবিলাকক নেতা কৰাই পেলাই আজি আমাৰ অৱস্থা এইটো হৈছে প্ৰধান বৰুৱা MP হয় আমাৰ তেখেতে কি কৰিছে এটা শব্দ মাতা নাই আৰু তেখেতক কোনে জিকাইছে আমি ট্ৰাইবেল মিচিং দেউৰী ৰাভাখিনিয়ে আৰু তেখেতৰ নিচিনা মানুহক এবাৰ ৰাইজ আপোনালোকক মই আহ্বান কৰিছোঁ যে ট্ৰাইবেলৰ কাৰণে কাম নকৰা মানুহক আপোনালোকে ভোট নিদিব মই কৈছোঁ बिटिआरनि रायजो राजा बिथांमोना जोबोद आसा खालामनानै हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय जा BPF राजखान्थि हान्जा बिथांमोननो थामबिं मेजरिटि होदोंमोन नाथाय बिथांमोना सरकार दानायनि उनावनो बिटिआरआव मोनसे बिशृंखल मोनसे सृष्टि जाबाय इन्टायार बिटिआरआव मोनसे इनबेलेन्स मोनसे सिटुएसन फैदों नोंथांमोना नुदों जे सानफ्रोमबो जुवा खि जुवा मेला खि मेला बिथांमोना होदों जेराव युथफ्रा एक्सिडेन्ट जाना थैदों सोरखौबा एक्सिडेन्ट खालामदों आरो आइजो माहारिफ्रा बांसिन भुगिनो गोनां जादों जि एसे एनै गावसोरनि न'खरनि हासबेन्डफ्रा थाखा फैसा खामायदोंमोन बिथांमोना बेखौ जुवायाव माखासे उरायना लादों बेयो डाइरेक्टलि मोनसे न'खराव इम्पेक्ट गोग्लैदों आरो जोंनि रांखान्थि बेलायावबो इम्पेक्ट गोग्लैदों BPF राजखान्थि दोलो मानो भट होदोंमोन कास्टम बसुमतारी बिथांनि गारिया गिदिर जाथों होननानै बिक्रम दैमारिया नेम प्लेट लगायनानै दादागिरि गिदिंथों होननानै बिथांमोना भट होआखैमोन बिथांमोना लुबैदोंमोन जे इयुथफोरनि माबा मोनसे एंगेजमेन्ट जाथों बिथांमोननि जे आनएमप्लयमेन्ट जि समस्या दङ बेयो माबा मोनसे सलुसन ओंखारदों नाथाय बिथांमोना साननाय बायदि मोनबो जायासै बिथांमोननि 1.5 लाख भटआ दैयाव थांबाय अनलि बिथांमोना कास्टम सोरबा बिक्रम सोरबा रिन्जयमोनखौ माहाजोन खालामनो थाखायल'सो भट होनाय बायदि जाबाय दिनै आइजोफ्रा मा मोनखो आरो BPFनि मानसिफ्रा जायफ्रा थैथां हारै मोजाङै नांनाय BPFखौ सरकाराव लाबोदोंमोन बिथांमोना मा मोनखो बिथांमोना लाथिख' दिनै बेखायनो बिथांमोनाबो जानजि खाफ्राबाय ओइबार खनसेयाव BPFखौ खुनु मते बिथांमोना भट होनायाव गैला मानोना BPF राजखान्थि हान्जाया बिथांमोनखौ दावदै गला खालामदों बिश्वास खालामदों फोथाय खेबस' खालामदों दा बाथ्राया जाबाय हाग्रामा महिलारिया सिगांबो अग्रगतिमोन बिथाङा दाबो बिथाङा बेबायदिनो सरकारखौ सालायनो नागिरो दिनैनि मोनसे सिभिलाइज ससाइटियाव 21st सेन्चुरियाव हाग्रामा महिलारिनि दादागिरिया जाया बेखायनो रायजा बिथांमोना बुंदों जे टाइगारा हाथाया गबाय होननानै गतिके जोङो जेबो बुंथ'आ दा रायजो राजाया मिथिबाय दिनै मानव गिदिर प्रमद बर' बिथांनि सरकार गैयिनि उनाव दिनै जे रायजो राजाया हालाय हाफाय जाबाय
सोरबा सानैसो मानसिखौ दिनै माहाजोन खालामनो थाखायसो भट होनाय बायदि जादों दा बेखौ रायजो राजाया पदे पदे उपलब्धि खालामदों इन्सि इन्सि उपलब्धि खालामदों आरो जोंबो नायबाय थादों रायजो राजाया दिनै जे आसा खालामनानै हाग्रामा महिला बिथांखौ पावाराव लाबोदोंमोन बिदि उल्था जानायखौ जों नुदों थेंक इउ